हेलौ लोगोफोर, जों दा दुगैनो फैदों बै हाजो खाथिनि दैसायावहाय। बेयावहाय जोङो दुगैहैसिगोन। जोङो मिमाङाव फैदोंमोन। जों दा दुगैनो फैबाय। मोजां जायगा, बिराद मोजां। दैयाव नै जोंबो दुगैनोसै। हनै हाजोआ बिराद समायना। दिनै फार्स्ट टाइम फैबाय मिमाङावहाय। दुगैनोसै। बरियालै जायगाया। पाहारा, हाजोआ। ना पाहार फुर होनखाबाय दा। बे दैयाव दुगैगोन जोङो। दैया गुसुथार जागोन हाजोनि फैनायथ'।